लोगोफोर ओंखाम ओंख्रिया बेदर लाबोबाय जि गोथाव ओंख्रिफ्रानै हेलौ लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर हाबायाव थांनो नागिरदों आङो दायो नै प्रेजेन्ट लाबाय इनिफ्राय न' खाथियाव गामियावहाय हाबा दङ थांगासिनो दङ इनिफ्राय नायलांबाय था दै नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ इनिफ्राय हिन्जाव गोदानखौ आं एसे नोंथांमोननिसिम देखायगोन माने हिन्जाव गोदान हरनाय आरोना हौवा गोदाना हिन्जाव गोदान लाबोनाय नङा हिन्जाव गोदानखौ हौवा गोदाननो हरनाय नायलांबाय थादो नोंथांमोनहा बिदिब्ला आं थांबाय थानोसै रानि मोनहाबो फैगासिनो दङ फैदो दीप कत जाय दिया रानि बारे हाबायाव थांसै मामि ना मामिया नाहरलायाखै नै लामायाव मानसिफ्रा हाबायाव फैदों आरो फैदों हाबाया बिराद गिदिरथारदै लोगोफोर नायलांबाय था बिराद गिदिरथारनो समायना रमायना जाखागोन खोमा हाबायाव मोनफैबाय लोगोफोर हाबानि गेट मोनफैबाय थांसै जाखांबाय जालाखांबाय ए जालाखांबाय जाखांजोब्बाय फै ना नों माला फैनाय जाखांबाय ओंखाम जाखांबाय जों दसे थांबावनोसै जों दसे थांबावनोसै खायाखैलै जाखांबाय फुजाखौबो लोगो मोनबाय बिनितानि लोगो फुजा बिनिता ना ओइ आबै आसानखौ गानदों मालाय रानिया बायनायखौ हिन्जाव गोदान हौवा गोदाना हौवा गोदानखौ नायदो लोगोफोरनि जिरायथ'बाय दसे माइनावा जोंहा माइनावखौ लोगो मोनदों ओंखाम जानो थांसै फै माइनाव ओंखाम जानो थांसै लोगोफोर दाना फोरलाय लामाखौ नुलायलाय लांदां जाथ'लायना दङ ना ओंखाम जाग्राया जाहैथिं जिरायनोसै बिथिंजाय जिरायबाय जोङो जोंहा रानियाबो थोरसि लालाय लायनोसै ना मामि
ओंखाम जानोसै लोगोफोर लानानै ओंखामखौ लाबोबाय जानोसैलाय नै लोगोफोर ओंखाम ओंख्रिया बेदर लाबोबाय जि गोथाव गोथाव ओंख्रिफ्रा नै बादाम एवनाय लाब्रा चाटनि जा मामियाबो जादों ना मामि दे जादो थांसै थादो एसे जानोसै होनलाय फै थांसै जोंहा जाखांबाय मानो इउटुबा जाराखै नोंलाय थांसै जोंहा जाखांबाय हाबानिफ्राय फैबाय लोगोफोर लामा लामा गय जागासिनो जोङो नों जानो जायाखै गय थांसै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय थांदो दे थांदो